जानाय नंलालै बेबो So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, नोंथांमोना already मिथिखाबाय आरो दिनै भिडिअ मानि सायाव जागोन माने बे भिडिअनि रिक्वेस्टखौ सासे आबे गुड बय होननाय आगैया 2 monthनि सिगाङावनो रिक्वेस्ट खालामदोंमोन आरो मा थाइदोंमोन बे बे टाइमाव आंना एग्जाम जादोंमोन आरो ओमफ्राय बिनि उनाव आरो फाइनाल एग्जाम जाबावबाय बिनि उनाव आं बावस्राबाय आरो बे भिडिअखौ आङो माने बावजानो गिनानै आङो बे आबैनि रिक्वेस्ट खालामनायखौ स्क्रिनशट खालामनानै दोनखादोंमोन आरो ओमफ्राय बिनिनो दानि साननै सानथामसो सिगांहाय आंनियाहाय माने एमबि जोबना होदोंमोन आरो आच्छा भिडिअ आपल'ड खालामनाय टाइमाव आच्छा ओमफ्राय एमबि जोबनाय टाइमाव मा खालामो मिथिगौ गेलारियावनो सिगांनि फट' भिडिअ बेफोरखौ नायनानै थायो आरो ओमफ्राय थिग बेबायदिनो जादोंमोन आरो बे समाव आं नुसनबाय मा सासे आगैया आंखौ भिडिअनि रिक्वेस्ट खालामदोंमोन ओमफ्राय आं बावना थाबाय दायो नुनाय लोगो लोगो आङो बयलारखौ बिहरखाबाय दादानाव ओमफ्राय बिनि उनावहाय बोथोरानो थिग जायाखै आरो मिलायाखै ओमफ्राय दिनैबो फुङावनो खालामनो साननाय ओमफ्राय जायासै आरो अखा हादोंमोन ओमफ्राय दाबो अखा हाहांहां आरो दायो बेबायदिनो दं ओमफ्राय जों बानायनो टारगेट लाखाबाय जिहेतु दिनैहाय भिडिअखौ खालामसै आरो दायो दैफोर स' गाइस नायलांदो नोंसोरबो ओमफ्राय बे आगै गुड बय आगैया खोमा ओमफ्राय आं मिथिला ओमफ्राय होमबाबो आं बे भिडिअखौ बर'निनो खालामगोन ओमफ्राय आङो रोङाबो जानो हागौ दिनैसो फार्स्ट टाइम बेदर गोदागोन आरो ओमफ्राय बुथारनांगौबो गोदानांगौबो ओमफ्राय संनांगौबो होनदों आरो आगैया स' नायलांदो आगै आरो नोंसोरबो नायलांदो गाइस दिनै भिडिअखौ स' गाइस आङो रोंफेरथायखाया आरोखि ना ओमफ्राय होमबाबो माबानोसै खालामसै नोंसोरनि डिमान्ड जिहेतु ओमफ्राय आङो उन्दुगासिनो आरो अखा हाबाय नालाय ओंखाम ओंख्रि संखांबाय जाखांबाय बिनि उनावथ' उन्दुगासिनो ओमफ्राय मेगनानो बुथे बुथा जाला जोबलायबाय ओमफ्राय आङो माने गस्ला गानबाय आरो जाहाथे थै रेजेरबा जेबो जाया ओमफ्राय निम'निया जे दङ खालि बिदि बाब्राबलाबाय थायो मोनायाव बिदिल' सनियाबो नै सना गानल' नै सानसे जाया सेन्देल दाउआ जायाना सेन्देलखौ स' गाइस माबाया दाउआ बेनो आरो गिदिरमोन हामला जोब्बाय दाउआ साननै जाबाय साननै सानथामसो बारबायदां ना साननैसो न' सिङावनो थागासिनो दाउआ दैयाबो जाबाय नै गाइस बयलाराबो नै खाथियावनो दं आंजों बयलारानो नै मेडिसिन गोनांसो आरो बेरामसो जालाबायगोन नामाथाय नायलाय गोथांजोब मगसिबाय ओंखायनो आं जाया बयलारखौ नै गोथांजोब मगसिबाय दाउ खिबसो दां गांफोरानो नै ओरै खालामनानै गयो आयौ जायगा थोआ नालाय जों बाल्थिङाव लखबसै स' गाइस दायो अलमस्ट रेडियानो जाजोबखाबाय आरो ओमफ्राय बाट प्रब्लेमा बेसो आं दाउ बुथारनो रोङा माने बुथारफेराखै आरो आं बुथाराबो ओमफ्राय जों दायो हेल्प लासिगोन सासे मानसिनि नैबे बिमानि हेल्प लासिगोन आरो जों दायो ना सना ना हागोन सिखाजोंसो बुंनांगौ थैबायबो थैयाखैलै मिथिबाय आंथ' खारखागोनसो मामि थैयाखै जाबायबो दां बुलाजोब्बायबो नै नायदो बिनिफ्राय बांसिन साबसिन रोंला आरो जोङो दायो बेखौ साफा खालामग्रोसै माने मानसिफोरनि नुयो नालाय गासैबो रानग्रोसै ओइ सनानो ओइ थैया रेजेरबा खेबसेनो
गारमाया नै जाबायना दानखाथायदो खिथुनिफ्राय दानलांनो माने दानलांदो गैयासो आंना माथो जेबो जाया सिथोबा ए आयसुर गेब्लेजोब्बाय सिथोब मा बेदर जाखो सिथेम बगाबा जाबाय आरे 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 दानखाथायदो बाल दानखाथायबाबो जाया नैलाय गाया नैलाय गेब्लेजोब्बायसो आयो मा बेदर जाखोलै बालनि बे बिसिनि बेदर होजाग्राखौसो लायथ'नांगौमोनलै दखाननि गोबाव नङाबा जायो नामा जानाय नंलालै बे बेदरा मा बेदर जाखो नैलाय आयु एफादानबाबो थैयाबा माबा ओमफ्राय गाइस नै माने बेदरा आरो गोथांजोब ओमफ्राय बोरै जागोन बेखौसो सिन्था खालामबाय माखासे गारजोबखाबाय आरो ओमफ्राय नै आरो बेयावबो दंबावो बेखौ दा गारजोबनो ना मानो मोनबाय जों नै दायो बयलारा गोदाखांबाय आरो आङो ओमफ्राय बेखौ आङो दोनबाय लेग पिस रेजिजोबलायबाय स' रोंबावदोंसो आङो ना नै मनिया सिबगासिनो थायो रागा जोंनो मनिया सिबनांनायनि दै दुखांबाय आरो ओमफ्रायो दसे थानानै एवसै आरो बेदरखौ ओमफ्राय जोंनि आइजों आंजोंना टमेट'जों अमाजों आरो नै नैबेयावहाय आइजों आंजोंनि टमेट' अमा संगासिनो आरो आङो बयलाराहाय बाहेरायाव जाबाय बर'न जाहाबो जोङो ओमफ्राय मिक्सारखौनो होनो मोना कारेन्ट थांनानै आरो नै बेनो प्रब्लेम जायो आरो उखुन्दैनि थाखायनो बायो आं अराव संनो सिथ्रिखौबो लाबोगोन जाखा दै ओंखारजोब्बाय नै गाइस दायो जेबो होथ'वाखै आरो एसे दैया रानगौबाखौ होसै दायो नै बेदर जाग्राया जोमनानै दंफैदों नेगासिनो होख्लायगासिनो दै बथल लानानै उखुन्दै गलायनाय दैयाबो थान्दा थान्दा ओंखायनो अर खाथियाव जानाय जोंहा गाइस नै जाबाय आरो एकदम टमेट'बो होखांखाबाय नालाय ओमफ्राय दायो दै होसै आरो बुद लगायनानै जालायबाय नै दायो गोबांबो एसे लागायासै 사무실 그래 이거 하는 거야? Guys, finally मोनबाय नै दे लिरलाय गरमा हालां एरनायाव फैबाय दा साखिनो नागिरदों आरो बिथाङा खुरै लालायखानाय रिभिउ होनो नागिरदों आरो दे जानाया सिगां संख्रि नांबाय गोथाव जादों जासाबबाय जाजासाबो होनदो ओमफ्राय आङो नै नायदो हालोदा आंना गावब्रें जालाजोब्बाय आया बोरैबाथार नालाय अखालाबायथारबाय मालायनिखौ आङो माने जानो नायनो नागिरदों आरो आं एफा गिदिर दाउ बयलार मासे बायबाय जायाबाबो नायद्राय जागोन ना ओमफ्राय माने लुगैदों आरो ओमफ्राय जानोबो हाया बेखौनो जाजोबनो हागोनबो हायाबो एसे बिदै होबाव ओमफ्राय बयलार मासेया नायदो जोंना दानख्लाबना गारजोबनानै
संनाय रानजोब्बाय आरो गासिबो न'नि मानसिफोरनि बियो ओरै लांसिगोन बेखौ ओरै लांसिगोन संनाय आंना दायो बेदरा बेल' आरो ओंख्रियाबो नै गैथाया बिदि दोनलायाखैमोन आरो आङो ओमफ्राय अमाया साबा लसबो मोनो ओमफ्राय थाव हरबा स्रं जायोमोन बिला न'आव रानखा सिखाय जानाय लोंनायसो जायोना आसा खालामखायो सिखारबा खालामखायो गोरा जानोफा होआखै जों दायो ओंखाम जाखांबाय आरो ओमफ्राय बयलार एसेल' अरखादोंमोन आङो ओमफ्राय बियो बोरैबा मोनजोब्बाय आरो आं गोबानो ओंखारो आङो माने जानो हाला आरो दा सिगाङाव जायोमोन आरो एसे ओमफ्राय दायो जानो हाला बारा बेनिखायनो गय जाथारबाय आङो So guys, दिनै भिडिअखौ जोबोद नायनो थाखाय थेंक इउ सो माच भिडिअखौ माबायदि मोनदों नोंसोर कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि नोंसोरो सोरबा माबा थिननोबा थिननो हागोन आरो माबा भिडिअ खालामजानो लुगैबा थिननो हागोन नोंसोरो बिदि साननाङा जे आं भिडिअ खालामनो थिनहरबा आंनि भिडिअ खालामनो थिननायखौ खालामनाय नङा आं बिदि साननाङा आरो आं खालामजोबगोन So thanks for watching guys, bye bye.